नैबे बिसारखथि समावहाय जोङो माखासे पलिटिकल पार्टिफोरनिफ्राय आसा खालामगोन जेन बिथांमोना पावाराव फैयोब्ला जोंनि बे बेल ब्लकनिफ्राय जेनाखि 4,50,000 बिगा हायावहाय इलिगेल इनक्ल'सारफ्रा हाबनानै दङ बिसोरखौ होखारनांगौ। बेबादि बिजाथिखौ बेबादि केन्डिडेटखौ जों लुबैयो। जोंहा बेवहाय दल बा पार्टिजों बेवहाय खुनु खोथा गैया। बेखौहाय आरटिआइ होना नायगोन। नंथारगौ एसटिब्लाथ' जोंहा बुंनांगौ गैया, किन्तु एसटि नङाब्लाथ' जोङो आयेन हिसाबै जोङो बेखौ नांगौ। बेवहाय खुलुमबाय। आं इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेसन अफ आसामनि जानानै नोंथांखौ आरो नोंथांनि चेनेलखौ नायग्रा साफ्रोमनिसिमबो जोंनि गाहाम अनसायनायखौ बावहरग्रोयो। फैगोन जेनाखि एमपि इलेक्सन बिनि सायाव जेनाखि नोंथाङा जोंनि रलनि हिसाबै सोंदों, आं बेखौल' बुंनो सानो जोङो निउट्रल आरो जोङो पलिटिकल पार्टि नङा, जोङो नन पलिटिकल पार्टि। जोङो थांनाय 2012 सननिफ्राय प्रदुत कुमार बराजों लोगोसे जेनाखि ट्राइबेल बेल एन्ड ब्लकनि थाखाय खामानि मावबोगासिनो दं आरो जों बेखौ मावबोबाय थालांगोन। नाथाय नैबे बिसारखथि समावहाय जोङो माखासे पलिटिकल पार्टिफोरनिफ्राय आसा खालामगोन जेन बिथांमोना पावाराव फैयोब्ला जोंनि बे बेल ब्लकनिफ्राय जेनाखि 4,50,000 बिगा हायावहाय इलिगेल इनक्ल'सारफ्रा हाबनानै दङ बिसोरखौ होखारनांगौ। बेबायदि जुदि सोरबा जोंनो गेरेन्टि होयोब्ला जोङो निस्सय बिसिनि जानानै धुबरी टु संकस टु सदिया जों बे खामानिखौ बिसिनि जाना मावना होगोन। आंबो ससियेल मिडियायाव नुदों, ओमफ्राय लोगोसे निउसफ्राव ओंखारनायाव कमेन्ट्सफोरखौ आं फरायदों। दा इउटिअ हिसाबैहाय जोङो मिथिया माने बे बिपिएफ पार्टिया बिथांमोना मा थांखि लानानै माब्रै बिथांखौबो पृथ्वी राजखौबो जे केन्डिडेट हिसाबै पेनेल लिस्टआवहाय होफादों, बेफोर गावसिनि खोथा। नाथाय जोंनि नोजोराव इउटिअनि नोजोरावहाय बिथांखौहाय जोङो सानो जुदि नंथारगौै बिथाङा केन्डिडेट मोननानै एमपि जायोब्ला बे जुनियर सरनिया जागोन होननानै। बेखौहाय आरटिआइ होना नायगोन। नंथारगौ एसटिब्लाथ' जोंहा बुंनांगौ गैया, किन्तु एसटि नङाब्लाथ' जोङो आयेन हिसाबै जोङो बेखौ नांगौ। नमिनेसन होखांनाय लोगो लोगो एसे सम मोनोथ' माने डिक्लेयार होग्रोगोन पार्टिया सिगां। बे पार्टिया डिक्लेयार होनानैहाय जेनेबा बेनो बिपिएफनि बा बबेबा पलिटिकेल हान्जानि केन्डिडेट होननानै जुदि डिक्लेयार होनाय लोगो लोगो जों बेवहाय आरटिआइ होनानै बा माखासे डकुमेन्ट्सखौ कालेक्ट खालामनो नाजागोन आरो। जायानाखि जाथिनि थाखाय मावग्रा, जायानाखि बे दिल्लीयाव थांनानैहाय एटलिस्ट बर'जों लोगोसे ट्राइबेल माहारिनि थाखाय आरो जोंनि बार्निं इस्यु जेनाखि जोङो 67निफ्रायनो बर' माहारिया बर'नि थाखाय दावहा नांबोगासिनो दङ। दा बेखौहाय जेन बिथाङा पार्लामेन्टआव थांना बुंनो हायो आरो होजों थांना बुंनोल' हानाय नङा, बुंहैथारो। बेबादि बिजाथिखौ बेबादि केन्डिडेटखौ जों लुबैयो। जोंहा बेवहाय दल बा पार्टिजों बेवहाय खुनु खोथा गैया।